खौरांगिरि लोगोफोर दिनैहाय जोङो UPPL हान्जानिफ्राय मोनथामसो इस्युखौ लानानै बेयाव खौरांगिरि मेल खुंनाय जादों। गिबियावनो जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां डिप्युटि चिफ सार श्री गबिन्द बसुमतारीखौ सासे गावनिनो न'खरनि आंगो सासे आइजो, जाय आइजोआ बिथांनि फिसाजोखौ खांदों बादोंमोन आरो बिथांनिनो एकदम न'खरनि सासे सोद्रोमा आलमा दैमारि होननायखौ लानानै खारदों होननानै हालां बाजार युथ BPF होननाय मोनसे फेसबुक पेजआ, जाय फेसबुक पेजखौहाय पेंकु ब्रह्म होननाय सासे लाइमोना दैदेनो, सासे जेबो खामानियाव उदायै एकदम ओरैनो गिदिंथिंनानै जाग्रा बिथाङा सुरेन ब्रह्म होननायनि फिसाज्ला, सिलगुरि हालां बाजार पाटगाव ओनसोलनि बिथांखौ दिनै जोङो FIR होनाय जाबाय। क'क्राझार थानायाव मोनसे FIR होनाय जाबाय आरो जोङो दिनैहाय पाटगाव थानायावबो मोनसे FIR होनाय जागोन। बे FIR खौ जों लिरखानाय जाबाय, दान्दिसे उनावनो बे FIR खौ हैनाय जासिगोन। दा BPF हान्जाया बिथांमोना गोहोनिफ्राय गोजानाव थानांनानै पावार गैयै जानानै फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै जोंनि UPPL दैदेनगिरिफोरखौहाय बेबायदिनो नंबां जाबां जेबो बेस गैथारै बेसलेस माखासे खोथाफोरावहाय बिथांमोना मुं सुनानैहाय बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय फोसावगासिनो दङ। आरो नैबे हालां बाजार युथ BPF होननाय जे फेसबुक पेज दङ, बियो जेब्लायबो बेसलेस आरो जेबो मोनसे ओंथि गैयै पस्टखौनो होबाय थायो। दा बेनि थाखायनो जों दिनैहाय मोनसे गोख्रों लिगेल एक्सन लानो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट पुलिस बिफानखौ खावलायहरनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जोङो थांनानै लोगो हमहैनायबो जाबाय। दा बेखायनो जोङो लुबैदों जे गोख्रों मोनसे लिगेल एक्सन नैबे बिथां पेंकु ब्रह्म लोगोसे हालां बाजार युथ BPF होननाय जे पेज, बेनि सायाव जाथों होननानै। दा जोबोद दुखुनांथाव, सासे न'खरनिनो आइजोखौ लानानै खारदों होननानै नंखाय मोनसे जे खौरां फोसावदों, बे जिनिसा जोबोद दुखु गोनां जादों। जोंनि सरकारनि इमेजखौ बेवहाय गाज्रि खालामनो नागिरनाय जादों। लोगोसेयै जोंनि बर'नि जांख्रिथायनि जारिमिनाव 34 बोसोर 34 इयार्स स्ट्रागल खालामनानै सौसिबोनाय जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे बयनिबो सिगां सारिनि दैदेनगिरि श्री गबिन्द बसुमतारी बिथांखौ, बिथांनि मान सन्मानखौ हानि खालामनायनि थाखाय दिनै बिथांमोनखौ जोङो लिगेल एक्सन लानाय जाबाय। जोङो मिजिंथिदों पुलिस बिफानमोना जायफोर मानसिफ्रा बे हालां बाजार युथ BPF होननाय पेजजोंहाय लोब्बा जानानै दं, बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै जेखिनि लिगेल एक्सन लानांगौ बेखौ लागोन होननानै। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट। गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।